750 केजि दङ ओमफ्राय बेयावहाय बिनि गेजेरावहाय 80 केजिया सना दं एक्ट्रिसा फरेनारफोरनि दा ओमफ्राय माने बे एक्ट्रिसाबो एक्टरखौ लोगो मोननानै बे एक्टरा एक्ट्रिसनोहाय मोनसे हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आङो भिडिअ बानायनो गोसो गैयामोन मानोना दिनैहाय बे माइसुर पेलेसाव खनले खनले फैबाय थानाय जाबाय ओमफ्राय नैबे सिङावहाय मन्दिर सिङाव हाबनो मोनाखै दासिमबो बेनिखायनो नैबेनिफ्राय सिगनेल बायदिसिना खुनानैहाय स्टार्ट खालामबाय भिडिअखौहाय आं नैबे सिङावनि भिडिअखौल' लासिगोन बायह्रानि लकेसनखौ नोंथांमोननो देखायनो मोजाङै दे ओमफ्राय सिङावनिखौब्ला दिन्थिगोन दिनैसो फार्स्ट टाइम हाबनाय जाबाय ओरैनो गासिबो रेडि जाबाय थ' नोंसिनिखौ नायनोसै मोनसेबो सेन्देल गाननो मोनादै सासेबो ओरै हाबनांगौ मन्दिर दं नालाय सिङावहाय मन्दिर दंखायनो माने हाबहोआ माने सेन्देल गाननो हाबहोआ आरो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम हाबगोन खनब्रै जाबाय आं बेरायनाया खनब्रैलाबो बेयाव हाबफैनाखै मानसि बिहिरनि थाखायनो बिराद दै गांबायमोनलै गावबागाव लादो केमेराया गावबागाव दायो थांगासिनो सिङावहाय बबेनिफ्राय बबे हाबनांगौ दे लामाया हाबलांसै बेयाव सिकिं जागोन नामा केमेरा दंलायबावसो नै भिडिअ apa सिङाव बेबायदि नुयोमोन ओमफ्राय भिडिअ लानो बादा होदों बेनिखायनो स्रि स्रि खेबखुमानाय जाबाय बारा रायलायनाय जानाय नंला आरो बेफोरबायदि दासारा फालिनायनि बियो सिरि सिरिसोलै खोन्थालाबायदों भिडिअ लादों मादों होननानैहाय मा गोदोनि जारिमिनफोर मिउजियाम होजायो जोंनि बर'नि बिदि मिउजियाम बानायना मोनाखै दाबो दालिदारा बेनो मोनरानो ओमफ्य एक्ट्रिसा नैबे एक्ट्रिसा बे मानिफ्राय लाजोबना ब्रिटिश आर्मलनि रायलाय एक्ट्रिसरा बियो माबा मा बिगुर गोजाया बियो सिनेमा दङ आर फिल्मआलाय औ आर फिल्मनि सनानि सान्दिनि गोजा लायो गोदोनि बे बुस्थुफ्रा सान्दिनि सनानि गोजा नैबे गासिबो रुपानि सान्दिनि बे सनानि बै सनानि बे मोसौआ हनै मोदाननायजों सिनायहरनानै गोमो बे सिङावहाय भिडिअ लानो होआखै सिरि सिरिसो लाखुमाबायगासिनो दङ लोगोफोर भिडिअ लानो बादा होदों नालाय ओंखायनो सिरि सिरि एसे लाखुमाबायगासिनो दिन्थिलांगोन नोंथांमोननो नायलांबाय था जा गोजान गोजान थाबोयो हनै एसेजों बेरायजोबनो हागोन सनानि सान्दिनि गोजाबाव सियाराबो फाग्लासो आयना खुन्थेन नैबे मैदेर हाथायसो इयो गासिबो मैदेर हाथायनो मानो मन्दिरजों लोगोसे सना सान्दि गासैबो सिङाव दंजोबो माने मोजां भिडिअ लाहोलाबाया
सिरिसो लाखोमादों दै बै सियारफ्राबो सनानि गोजा हनै राजा जिरायग्रा गोदोनि बे सियाराबो गोदोनि राजा जिरायग्रा सनानि गोजा ओमफ्राय बै उनावने मैदेर हाथाय 750 केजि दङ ओमफ्राय बेयावहाय बिनि गेजेरावहाय 80 केजिया सना दं बेयावहाय बिदि नुजोबखाबायना जोंखौ बे फट' खेबला आंखौ मोनसे आंना केमेराया मोजां जायाना बेवहायनि जोंफ्रा बेवहायनि माबा जा आफोलजों फुल जासिगोन ने जा मोजां जाथों गोजानसिम फट'लानिफ्राय आफा बेलायाव लांनो गोजौआव मानसिलानि गोदोनि मानसि बारा जानो बे राजा बिनि कृष्ण राजानो कृष्ण राजा खनब्रै माइसुर पेलेसाव हाबब्लाबो बेरायनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनैहाय सिङाव हाबनाय जाबाय सिङावथ' भिडिअ लालाबायनो मोना बादा होयो ओंखायनो सिरि खेबखोमाबायदों एसे नोंथांमोननोहाय खस्थ' खालामनानै देखायनो नाजादों बेनिखायनो भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव हाजासे नोंथांमोननि अननाय लुबैयो बिदिनो गिदिर जायगायाव फैनानैहाय सिरि खेबखोनानैहाय दिन्थिनो गोनां जायो मोना बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो आरो सिङाव थांनायसै गोदोनि गोजा आयनाफ्राबो गोदोनि बानायनाय गाजा लुखादोंना सासेया दाबो फैरोङामै थाबोखो गोदोनि आयनायाव जोंबो नायनो मोनबाय माथो गायसिनो आइ मा सनानि गोजा खादां केजि फिल्म बानायनायफ्रा फ्रियाव बानायदोंदांलै औ केजि माइरं ना बैफ्राव राजा जिरायनायफोराना बिसोरनोबा हगारोना बिसोरो बिथिंनिनो मानसिना दा नायजोबखांनानै ओंखारबोफिनबाय जोङो 10 मिनिटनि भिडिअ जाखो खुनुरोखोम खेबखोमासो देखायखाबाय नोंथांमोनहाय बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम ओरैबायदि मुवाफोर दङ आं दसेनि उनाव खोन्थागासिनो दङ नोंथांमोना फैदोंब्लाबो बेरायाखै जानो हागौ सोरबा ओमफ्राय बे सिङावहाय ओरैबायदि मोजां आइजेंफोर दङ गोदो गोदायनि मिउजियाम सिस्टेम आरो बियो मिउजियामानो होननानै बुं गोदो गोदायनि आरो नोंथांमोना बिनि माबाफोरखौ नायनोला आर मोनथाम सिनेमा हिन्दी दङ बाव थांनानै नायहै बिनि मेन जारिमिना बेवहाय गासिन माने मुर्ति बायदिसिना खालामनानै पिक्सार होनानै फोजोबनाय दं ट्रिपल आरखौ थांनानै सापर्ट खालामनानै नायहैलानो जाबाय लोगोफोर बे ट्रिपल आरनि माइसुराव हाबनांलायनांगौनि गोनांथि गैया ट्रिपल आरनि काहिनिया बेनि गोजा दानाया औ बिनि गोजा आरो बे साउथ इन्डियानि फिल्म दा इयो
जों केरेलायावहाय 100 थाखा रेस होलायनानै बे ट्रेभेलारखौ फार्स्ट टाइम नायदों एक्टरा सानै साउथ इण्डियानि औ एक्टरा सानै बेजोंहाय ओमफ्रायो एक्टरनि बिनानावखौ बै माबाया फरेनारफोरा खावना लाङो आरोना खावनानै लांनानै माने बिमाखौ सिथारनानै गालाङो दायो बिनानावखौ दोनहोयो ओमफ्राय मोनसे रिंआवहाय माने लास्ट टाइमाव हमनो हायो मोनसे रिंआवहाय बै एक्ट्रिसआ फरेनारफोरनि दा ओमफ्रायो माने एक्ट्रिसआ बै एक्टरखौ लोगो मोननानै बे एक्टरा एक्ट्रिसनोहाय मोनसे रिं माबानानैहाय बानायनानै हरो आरो बाजारावनो ओमफ्राय बेखौ रिंखौहाय गाव गानालासे बै एक्टरनि बिनानावखौ गावसोर लाङा दोनहैनाय हिसाबैहाय माने हैयो ओमफ्राय बे गोरलैया बे रिंआव सिनायनानैहाय रिंखौहाय जोथोनै दोनो दा ओमफ्राय बे गोरलैया बेवहाय हमनो हानानै लासै लासै उनाव बिदायाबो सम फैबाय दा एक्ट्रिसआ लानानै फैबाय लोगो मोनलायबाय उनाव लास्टआवहाय बिनानावखौ मोनलांफिनो आरो अजय देबगांमोन अजयखौ नुगोन अजया एक्टरनि फिफा ओमफ्राय रामचरणबो दं दा एक्टरा रामचरणआ माबामोन नामा मा होनो मेन एक्टरनि माबा इयो अजयनि फिसाला जादों मेन एक्टर गोलैद्रायाखै माने पुलिस लादों इयो पुलिस लादों ओमफ्राय बै मेन एक्टरनि नामाखौ आं गोसोआव गैया रामचरण सासे रामचरण ओमफ्राय बे सासेनि बोरैबा नाममोनलै माबा एनार जुनियर ना मालै बावबाय आं नामखौला आं गोसोआव गैया बे सिङावहाय नोगोद फुराना आइजेंफोर दङ आरो गोदो गोदायनि सना सान्दि रुपा गासिबो आयना सियार मैदेर हाथाय बायदि बायदि दंजोबो आरो गासिन माबाफ्राबो न'फोराबो बिनि माबाजोंनो लानायनि गोजा आरो ना डिक्सनारिफोरा आं खनब्रै हाबबायमोन होनब्लाबो बे सिङाव हाबबाय जायाखैमोन सेन्देल गालांजोबनांगौ नालाय गावबा गाव माबा लानानै थाइनै लायो सेन्देल गालांनाया बेरायबायनायनि थाखाय 100 थाखा लायो ओमफ्रायो सेन्देल जुथा दोननायनि थाखाय सासेयावहाय सेन्देल जरासे बा जुथा जरासेयावहाय थाइनै अनलि थाइनै ओमफ्राय बिनि गेजेराव मना गांसे मोनबावगोनसो नों सेन्देल दोननोहाय सुबिदा दङ आरो दिनैहाय नोंथांमोननो एक्सप्लर खालामना दिन्थिबाय बे सिङाव मा दङ ओमफ्राय मोजां दिन्थिजोबनो हायाखिसै दै माने केमेरा खेबनाय भिडिअ लानाय नुयोब्ला माने हमो लाहोआ बेनिखायनो सिरि खेबनालाबो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जिखिनि नुबाय बेखौनो हय सानदो आरो बेवहाय सान्दि सना रुपा गोदो गोदायनि गासिबो दंजोबो नोंथांमोनाबो बेरायनो गोसोब्ला नायफैब्लानो जाबाय आरो दा बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ आरो नोंथांमोना फैनो हाथाराब्ला ट्रिपल-आरआव थांनानैहाय सिनेमायावनो नायब्लानो जाबाय आरो बेनो ट्रिपल-आर सिनेमाखौ नायब्ला बिनि काहिनिखौ बुजिगोन जाहैदों आंथ' मिथिया नायाखैबो नुवाखैबो आं सिउर नायजोब्बाय आरो दा बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय ओरैसो माइसुर एरियायावहाय महाय बेरायनो मोजां जायगा दङ बेयाव फट' दंजोबो नै आं किल'मिटारखौ खिन्थानि र' बैयो हाम्पिया 395 किल'मिटार ओमफ्राय बादामियाबो 535 किल'मिटार थाङो बेनिफ्राय नैबे गोकर्णा बियो 460 किल'मिटार गोजान नैबे न'आ नैबे किल'मिटार होजोबनाय दंखायो आरोखि बे खाथिनि खानियावहाय बे